खुलुमखा जोंनि जदति प्रसारकनो जों फाइनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों खायसे फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिक्य कोड आ जागावो उद्बोधन खायजाकनाय 4टा समयो जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक तंमाननाय जदति प्रसारकनो जों अर फाइ मानजाना बागै कोयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा तंखायनाय ब निजे तंनाय ताई जोंनि अजागाव कम्पिटिशन तंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज तनो ताई जत जोंनि अल त्रिपुरानि नाय तंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा कथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिओ जों भाइके जासाय फाय अबनो फाय जाना बागै खाबै खाबै कयो जों आगि कुसुम कुसुमो थक सारा मस्ला सारा मानै जों जिन तिप्रा सारक इन्डिजिनियास रक अ तिप्रा हास्तेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अबो जों मानथौरिनानै जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंबै फालनानै ज्रेस्ता खायनाय वासंबायबो आसुगनो बुसुक मान जों ज्रेस्ता खायनाय फायदि जतति प्रसारक जोंनि फुड फेस्टिवल न नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिओ रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजा बो तंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय आबागै जों जत नरक फायखां जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जों नर एनकारेज खायफैदि जोंनि इन्डिजिनियासनो जों नारना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस अंगला खायमा दङ आबागै जों नरनो खाबाय खुबै कइजावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समयो फाय मानजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फाय जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नायमानि जों मायाङै जों जागा किसा चिकन उखा जों मानिको कोदो आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो पुइलानो जोंनि बुबाग्रानो खुलुमबो ताई जोंनि त्रिपुरा हास्तेनि जत बरम गोनां जों माने खाजानि दा खुब ताई बुकुब संनो आं खाबाय कैसा जोंनि मीडियानि बिसिंथैखाय कयमु फाइनाय 14 अक्ट'बर 2023 जोंनि खुमुलंगो कैसा कतर लुकुथुम पान्दा अंनाय मियाखायबा मेगा मास गैदारिं और लुकुथुम पान्दा आबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमुंनो गैयै पान्दा अंनाय जों फुनुगनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि तिप्रा सारक तिप्रा जुग्र जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा राज्यनि थांगै तंनानि ओ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय तंनानि जोंनि ताय लामा करिखा आबोनि बागैनो फायदि खाजानि ताखौ ताय बुकुबसं अब सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै नांगौ आबोनि बागै ओ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक इ वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरालेण्ड नि वानसुगै मानदिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फाइनानि नांगौ ओ जागाव जों ताबुक राजनैतिक खायलाया अर जों दफानि जोंनि नांकुक मानि जोंनि हा आबोनासो जों नांग्रावो राजनैतिक उलक खायलायानो जों पुइलानो जोंनि हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबोनि बागै जतनि सुबासु नांगौ खाजानि ताखुक ताय बुकुबसं आबोनि बागै जोंनि अ मेगा मास गैदारिं कैसे प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनाचे कानाचे जों अर केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो इ त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ नै वानसुगै मानानि जत अ हानि अ हायुंनि बररक
abo o message kotorno जों rinani bagino jottono no a salsa nukungni nangkukmani samungno yakari phano जों chini nangkukmani puila hangka Greta Thunberg aboni yagolose tai nukungni samungu aboni bagai jottono no angkoyo chini o 14 tariko mega mass gathering ko jottono haye sokpaina bagai 11 tani bisingono जों khumulungo haye chini kanmung tumung bai जों jottono naithotok haye inti prasa thansa kok baksa yapri baksa bobagra bai baksano bobagra chini buskango जों bobagrani ungklogo tabuk botongo जों bobagrani bongso dorok ba ne wansu grimanani bagai haji jottono phaibedi hine ang jottono ani khabai ko jawo jottono no khulumbai khe